हेलौ लोगोफोर, खुलुमबाय। नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ बावहरनाय थाबाय। नोंथांमोनखौ आसा खालामो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थागोन होननानै। आं दायो संनो नागिरदों बोरमा बेदर। दासिनो लोगोफोरा नायलांबाय थादों आरो लोगोसे नायलांनायनि गेजेरजों आंनि भिडिअखौ साबस्क्राइब आरो लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै हो। दासिनो पियासखौ मोजाङै एवना लाग्रोनि। दानिया बेदरखौ होनोसै।